आङो सुंद' सल' लानानै फैलायबाय। आङो एकथिनिया गान गाग्रा। आंनि बैसोआ जाहैबाय 59 बोसोर, 59 बोसोर जाबाय। आरो आंनि एकथिनिया गान गानाया दिनैसिम 34 बोसोर जाबाय, 34 बोसोर। दा जोंनि बर' जात्रा गान गानायनि गेजेराव गोदोनिफ्रायनो बर' जात्रा फोरोंग्राफोर मास्टारफोर दंमोन। दा बे मास्टारफ्रा थैनानै थांजोब्बाय। बे मास्टारमोना ओरैबादि गान फोरोंलाङोमोन, ओरैबादि 60-70 जननि गान फोरोङोमोन, बिराद नामदांखामोन आरो। दा बे मास्टारफ्रा थैनानै थांबाय। दा बेखौनो आङो गोसोखांनानै जाहाथे बे जोंनि जात्रा बर' गान फोरोंग्रा मास्टारा जाहाथे सोरगोबास मोनहैथों। आरो आंबो 59 बोसोर जानायखाय आंबो थांखागोन हिसाबै आंखौबो देनां सोरगोबास मोननो थाखाय आंखौ बिसोरो खाबु होगोन। ओरैबादि नामदांखा मास्टारमोन बिसोरो। जोनोमगिरियाव बिसोरनो मास्टार नाम लालांदों। सला मास्टार होननानै बुङोमोन। बे सला मास्टारा जेरावबो सानजा सोनाब सा खोला फोरोंलांदों। गिलु बालु गोदो बिनि फोरोंनाय गानखौ नायदों। दानक हारि गोनां, उसुर हारि गोनां, पाहारिया गोनां, सादु गोनां बायदि राजा खालामनानै गान फोरोंलांदों। अनेक नायदों। सला मास्टारा बेसोरा नामदांखा खालामनानै बोराय बैसो जानानै थैलांबाय। दा बेखौ आङो दिनै 59 बोसोर जानायखाय आं बोर सारस्रि हरदों। जाहाथे बिसोरो सोरगोबास मोनहैथों। देनां आंबो थैयोब्ला आंखौबो जाहाथे सोरगोबासाव लांफाथों। आरो लोगोसे दंबावोमोन खरगेश्वर मास्टार। बिथाङाबो नामदांखा मास्टारमोन। गानाव फोरोंनायाव आखा फाखा, जेरैबो एखेबारे फोरोंनो हायोमोन। 50-60 जन बेबो फोरोङोमोन। दावहा सिबनाय, बायदेम सुदेम मोसानाय, नेपाल मोसानाय, पाहारिया मोसानाय, बायदिसिना एखेबारे मोसाहोनाय फोरोंनो हायोमोन खरगेश्वर मास्टाराबो। दा बे मास्टार साराबो जाहाथे सोरगोबास मोनहैथों आं बेखौनो खावलायहरो। जाहाथे आंबो थैयोब्ला आंखौबो बिसोरो सोरगोबास मोनहोथों। गुनेश्वर मास्टार दंमोन। बे गुनेश्वर मास्टाराबो गिलु बालु मोजां फोरोङोमोन। नामदांखा सानजाहा एखेबारे आफार आसाम जोबजासे गायोमोन। गिलु बालु एखेबारे फोरोंनाय नामदांखामोन। आरो गोदोनि बर' जात्रा गानखौ नायनाया गिलु बालु गाजा गोमजा नायोमोन। आरो दंबावोमोन उपेन मास्टार होननाय। उपेन मास्टाराबो ओरैबादि माने गानखौ फोरोङोमोन, बिराद नामदांखामोन आरो। बेबायदिनो मास्टार अनेक मास्टार दङ आरोखि। बेबायदिनो मास्टारफ्रा फोरोंनानै बर' कालचार, बर' नामखौ गानखौ माने नाम गालांदों। बेफोरबायदि नाम खालामनानै लोंहोर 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 नायोमोन। बनजार लानानै थाङोमोन। गारि गाखोनानै ज' बोराय बुरै नायोमोन। ओरैबादि बर' गाना जोंनि गोदोनि राजा रानि जानानै माने गान ओंखारनाया गिलु बालु समायनामोन। मोनानि 8-7थानिफ्राय गाबाथाय अखानायै 6थासिम जानानै गान नायखांनानै जिगाब बनायखौ जिगाबखौ सावलायनानै अर सायबोयोमोन। बेबायदिमोन आरो दंबायो मास्टारफ्रा अनेक मास्टार दंबावो। नाथाय बे मास्टारफ्राबो जेरै फोरोंनानै थांदों, जाथिनि कालचारखौ गालांदों, बर' गाननि मास्टारफोरखौ नामखौ गालांदों, जोबोद मोजांनि बाथ्रा। दा बेखौनो आं रायथिदों। जोंहा एकथिनिया गाग्रा नैबे आंनिनो हिनजाव, बियो गायक मेथाइ खनोमोन आरोखि। आंजों मदद होनानै आंनि गान गानाया दिनैसिम 34 बोसोर जाबाय आरोखि। दा बेखायनो आङो बे जेसेबां मास्टारफोर थैनानै थांबाय, दा बे थैना थांनायफोरनो आङो माने बोर सारस्रि हरदों जाहाथे बिसोरो सोरगोबास मोनो। आरो बेजों लोगोसे
एकथिनिया गाग्रा दाउखि फिफा होननाय दंमोन आंनि सिगां गायोमोन आरोखि बियो। बे दाउखि फिफाया ओरैबायदिमोन बेखौ जुदि गानलाङोबा फैसा खुस्रा 12 थाखासो 15 थाखासो हरब्लानो बेखौनो खुसि जायोमोन। आरो गाव गायोब्ला ओंखाम जाफानांगौमोन गावजों। ओंखाम जाफायोब्ला गावखौ गुमै होननांगौमोन। गुमै होनबाथाय खुसि जायोमोन। ओंखाम लाबो होननानै बुङोमोनब्ला गोगोम मोनोमोननो आरोखि बियो। आरो बेना गानो थाङोब्ला सबायजों साम'जों मोनजाबानो नामदांखा जायोमोन। अनलाजों नाथुर जुनायजों सङोबा जोबोद खुसि जायोमोन आरोखि बियो। बे मानसिया सिबाय अन्थाव बाथाव मोनसे जायगायाव बियो गोरलै अबस्थायैनो जिउ जोबलांदों। दा बिथां साराबो एकथिनिया गाग्रा बिथां सार दाउखि फिफायाबो जाहाथे सोरगोबास मोनो आरो आंखौबो जेला थैगोन होमब्ला जाहाथे आंखौबो लाङो सोरगोबासाव। बेखौनो आं दिनै बिसि फिसाय जानानै जों एकथिनिया गायो हिसाबै जोंबो जाहाथे थांखानांगोन। जोंबो बिसोरखौ लोगो मोनहैखागोन। दा बेखायनो जोङो दिनै दुखु सुखुखौ लानानै माने जोङो बे माने सुंद' सल'आव नुजाफैनाय जादों। दा बेखायनो आङो 60 बोसोर जानायलाय दिनै आङो बे बाथ्राखौ माने रायखांदों। आरो आङो दा गाबावनो एसे हागोन होननानै साननानै लादों। नाथाय आङो दिनै बेमाराव गोग्लैनाया 4 मास जाबाय। 4 मास जानाया दुखुनि बाथ्रा। थारमाने आङो बिदिनो गानायाव दै गुसु लोंबाय, मोजांबो लोंबाय गाज्रिबो लोंबाय। बिदिनो गुसुआव दै लोंनायाव आङो माने टिबि जाना होदोंमोन। दा बे टिबि जानाया गिनाङा। टिबिया ओरैबायदि मुलि जाब्लानो हामो। नाथाय 6 मास जानांगौ। आं दा 3 मास जाबाय जानाया 3 मासल'सै। हयथ' आङो 6 मास जाखांबानो आङो गानाव ओंखारनो हाफिनगोन होननानै आं आसा खालामदों रायजोफोर। बिनिखायनो आङो दिनै जोङो बिसि फिसाय जानानै जोङो मेथाइ खनलायो गान गालायो हिसाबै जोङो एकथिनिया गानायखौ बावनो हाया हिसाबै आङो दिनै गोदोनि फोरोंलांनाय गान फोरोंग्राफोरखौ जाहाथे सोरगोबास मोनथों होननानै खुलुमबाय। आरो रायजो राजाफ्राबो जाहाथे मोजां मोनोब्ला माने आंनि बुंनाय आरो बे सुंद' सल'खौ निमाहा होगोन होननानै आं बिसि फिसाय जानानै जों निमाहा बिबाय। गोजोन्थों।